तामुलपुरनि सासे सेंग्रा किडनीनि बेरामजों नाख्रेबजानानै दं। 29 बोसोरनि सन्तोष बर'आ किडनी आरो लिभारनि बेरामजों सैनांनानै दं। फाहामथाय लानो थाखाय रांनि आंखाल नुजाथिदों सन्तोष बर'नाव। गोजौ फाहामथाय लानो हायैनि जाउनाव सन्तोष बर'नि बेरामा बारानिख्रुइ बारा जानो थांगासिनो दं। तामुलपुर जिल्ला निजदेफेलि कुमटिबारि गामिनि रुंसारि जातिराम बर' आरो बिमा माक'नि बर'नि फिसाज्ला सन्तोष बर'आ 29 बोसोर बैसोआवनो किडनी आरो लिभारा गाज्रि जानायजों भुगिनानै दं। थांनाय 1 बोसोरनि सिगांनिफ्रायनो बे बेरामजों भुगिनानै दं सन्तोष बर'आ। सन्तोष बर'आ गावनि बेरामखौ मोजां देहा फाहामसालियाव फाहामथाय लानो थाखाय गोबां रांनि आंखाल जानानै फैदों। बे गोब्राब बेरामनिफ्राय फाहामथाय होनानै मोजां देहा खालामनो BTCनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि, आसामनि मन्त्रि बिश्वजित दैमारि, राज्य सभानि MP प्रमद बर' आरो गोबां सुबुं अनफावरि रायजो राजाफोरनिफ्राय रांखान्थियारि मदद होनो हास्थायदों सन्तोष बर'आ आरो किडनी लिभारजों भुगिनाय सन्तोष बर'नि फाहामथायनि थाखाय अनसुंथाइ हरनो हागोन अनफावरि रायजोफोरा गाहायै होनाय QR क'ड आरो एकाउन्ट नम्बराव अनसुंथाइ हरनो हागोन आरो एकाउन्ट नम्बरा जादों 401507292908 आरो फिन खेबसे बुंबावदों 401507299408 आरो IFSC क'डा जादों SBI IN 00150226 आरो बेबायदिनो बे सन्तोष बर'नि दुखुथिया सातजारलाखौ खौरां लानो थाखाय गाहायाव होनाय जानबुं नम्बराव सुलाद दाननो हागोन। जानबुं नम्बरा जादों 8638874747 नम्बराव सुलाद लानो हागोन। आं तामुलपुर डिस्ट्रिक्टनि निजदेफेलि कुमटिबारि गामिनि आं किडनी प्रब्लेम आरो लोगोसे लिभार पेसाब प्रब्लेमाव गोलैनानै दङ। बेनि थाखाय आं मोजां डक्टरनाव ट्रिटमेन्ट लानो हायाखै। गोबां रांनि प्रब्लेमाव गोलैनानै दङ। आंहा आइयाबो बेमाराव गोलैनानै दङ। जेबो इनकाम खालामनो हालिया आङो। न'खराव रावबो इनकाम खालामग्राबो गैया। आं जा हायोमोन इनकाम खालामोमोन। बेनि थाखाय आङो मोजां डक्टरनाव ट्रिटमेन्ट लानो हायाखै। गोबां थाखा फैसानि प्रब्लेमाव गोलैना दङ। आंहा बिदि जेबो